गसाइगावनि सराइबिलाव एनडिएनि बिसायख'थि फोसावदिं मेल। गसाइगाव महकुमानि मथामबिल कमिउनिटि नब्लाङाव एनडिए दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। दिनैनि बे बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंनाय हाबाफारियाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे मेलाव बाहागो लानानै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बेरेखा दोलोनिफ्राय खमैब्लाबो 70% एबा 3 लाखनिबो गोबां भट मोननानै देरहासार जागोन होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे एमपि जाखांनायनि उनाव रायजोनि जानानै खामानि मावगोन आरो रायजोनि थाखाय पार्लामेन्टआव खोथा बुंगोन होननानै बुंबावो बिथाङा। एनडि हिसाबै बुंनांगौ जेबो गैलिया जोंहा, मानोना जोंनि जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसना पुरापुरि जाजोब्बाय आरो केन्डिडेट फोसावजाखांनायनि उनाव दिनैसिमाव आङो 120थासो जायगा एबा थावनियाव मिटिं खालामबाय। बेयाव जोंनि मोनथाम दोलोनि जोंनि मावथि मददगिरि रायजो राजाफोरखौ लानानै मिटिं खालामनाय जादों आरो बे मिटिंनि गेजेरजों आं नुदों जे साफ्रोमबो रायजो राजाया गावनो गोसो जानानै ओंखारबोदों आरो बिथांमोननि माने मोखाङाव मिनिख्लेनायखौ निस्सय नुनो मोनदों आरो इन्टारनेलि गोबां बिथिङाव खामानि मावबाय थानाय जादों। दा बे हिसाबै जों नुनो हायो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जोंहा भटआल' जानांसिगौ। दा बे भट जाखांनायनि उनाव जोङो आसा खालामदों जे 70% भट शेयार जों निस्सय मोननो थांगासिनो दं। 70% जुदि जों भट मोनोबा 7 निफ्राय 10 लाख भट जों मोनसे मोनगोन, मानोना बेयाव 14,70,000 भट दङ टटेल। बिनिनो 75% जुदि कास्टिं जायो अब्लाना 11,29,000 बा 30,000सो जागोन। दा बिनिनो 70% जुदि जोङो मोनो भट शेयार, अब्लाना जोङो 7 निफ्राय 8 लाखनि गेजेराव थागोन। जों बयबो मिथिगौ जे दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिजों दिनै गोबां दफाफोरखौ मावफुंनो हाबाय। माखासे आरो मेजर दफाफोर दंबावो। पलिटिकेल मोनसे दफा दङ आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंनि नैबे बिटिआर ओनसोला बा क'क्राझार लकसभा समस्तिया नोङो भुटान रायजोनि भुटान हादोरनि हाफाङाव आरो भुटान हादोरनिफ्राय गोबां दैमा दैसाफोर बोहैबोयो। बे दैमा दैसाफ्रा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव हायेन ओनसोलाव फैनानै जोबोद माने गोबां बिबांनि खहाफोर खालामफैयो। हा खुरखानायनिफ्राय लानानै गोबां माने लाख लाख बिगा एबा हेक्टर हाया दिनै बाला अन्थाइबारि जाबाय। मानसि थाजालिया, मानसिफ्रा दिनै लेथेर फेथेर जानांबाय, डिसप्लेस जानांबाय। गोबाङानो नोङो हाग्रायाव हाबनांगौ जाबाय, बेबायदि मोनसे थासारि। बेखायनो बिटिआर सुक्तियाव बे नोङो दैमानि फारनै बोरिखौ प्रटेक्सन खालामनायनि मोनसे दफा दङ। बे दफाखौ दिनै मावफुंथारनांगोन आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ निस्सय आङो सासे एमपि हिसाबै बेखौ नारसिनगोन आरो बेबायदि बिटिआरनि माखासे दफाफोरजों लोगोसे आरोबाव गोदान गोदान माखासे जोंनि जौगानायनि थाखाय हाबाफारिफोर लाबोनो हायो नामा, बिनि थाखाय खामानि मावगोन।